বিপিন তো সাইমানো বিন নক বরবা সিপাহীজলা ডিস্ট্রিক্ট কমলা সাগর বুধ বসানানি বাগै কিছুদিন सिगां जिरान एकलावो एडिसिवो बिनि भोटार ट्रान्सफार तो फैया भोटार ट्रान्सफार तो मानि परे ब बेकवार जला बसानानि बागै ट्राई खलायका हिपका थांका बरर बन साया शेष लास्ट आवारो बतामु खलायका जत सारा त्रिपुरा बर साइमानो मानदाइनि सिमिरमै खुमुलुं जम्पुइ जला टाका जला कुरुङै बररगनो बिभ्रान्त खलायका नक सग्रिखा पाटबि सग्रिखा बमारिखा उवाइसाबो खरंनि दसा सिलाइबे गुलि कगजागै हस्पिटल जिबि हस्पिटल शेष पन्त बवानसुका आबो खलाइमा भायोलेन्स खलाइमा परे बसाइमाखा जे এই জায়গাও जितनालाय थुइस दंगा दे आं जेदिन नमनसन थानाय आं गोथांसिखि फिगला फाइगा देमसरा कइसे तामगै फाइबो अरन बर एमन कोनो दिन रेकर्ड करि जे देमसरा कइसराव सिपिएम कांग्रेस बुलाइखा कांग्रेस बीजेपी त्रिपुरा मथा बुलाइलेखा भाइ कोनो रेकर्ड करि अर थुपसा उरो थुपसा इन देमसरा कइसरा नरफाना कয়েকদিন ও এলাকাও গুরিও आं साइमानो नरफान साइमानखाना गालाय गाना किन्तु नर जे ताव मननि फाइमान अब गाना सियांति लंथ्राय हाफुं दङ नक फाइके फटिग्राय देमदम याखै आम्बासति मा फाइने ब आशा खलायका साबजानि बनो जुक्ति दिखेना हजागा थांकाय रांनि दिबै फानो नं जेसले पारङै फाइमान खाम दादावै रांनि दंले दाबो बिपिन देबरमा जदि आवै बुजिति माने हनै वान सुकां गाय बुल आं बनो वैसबो साका बिपिन बाबू नों अ जागा बुल जागाव फाइका जे नन जुक्ति दिनाय नन हाइजेक सिख्लाइतुबो कारण नों स्टेट नि जीएस नों जेखाने बोसाव रां पैसा गोबां मा तुइ फाइनाय नन लुटिनानि बागैसो सेस पन्त नों दि पन्त कगै थानाय अर बिदि आंखौ बनो मायासो नांगौ सुजाको